नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जानानै गोदान बोसोरनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बा गोजोननाय बावहरनो नागिरदों। नैबे 2022 मायथाइया जाहाथे जोंनि ओनसोलाव मोनसे शान्ति आरो गोजोन मोनसे थासारि लाबोगोन आरो जौगासारनाय लाबोगोन। सबनिबो जिबनाव मोनसे गोदान साननाय गोदान मिजिं लाबोनो हाथों। आरो जों दिनै भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय जथुमै मोनसे जिरायलायनाय जादों। बेवहाय भेरगाव जिल्लाखौ भिजिट खालामनो थाखाय जोंनि इउपिपिएलनि आफाद मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो फैदोंमोन। आरो बेयाव माखासे दलीय खोथाफोरखौ खावलायनाय जादों। फैबाय थानाय 2022 मायथाइनि जि एमएलए बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थिनि सायावबो जोङो रायज्लायदों। आरो एबाराव जोङो पुर्ण मोनसे गोहोजों सम्पुर्ण मोनसे सक्ति लानानै बेवहाय बिजाथि होनानै देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन। मानोना दिनैनि समाव परिबेसा जोंनि फारसे दङ। मोनसे मोजां परिबेसाव फैगोन होननानै जोंहा मिजिंथिदों। मानोना दिनैनि समाव जि सरकार जाफैदों, बे सरकारनि समावहाय गोबां खिलिमिलिखौ नुनो मोनदों। रायजो राजाफ्रा आस्था गोमादों। जिखिनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनानै सरकार खुंफैदोंमोन, बै बाथ्राफोरा दिनैनि समाव रायजो राजानि गेजेराव मिसा मोनसे प्रमानित जादों। आरो बिनि थाखाय बिथांमोननि सायाव मोनसे खुद्रिनाय बे थासारिया फैदों, बेफोरखौ जों नुनो मोनदों। आरो माखासे बिशृंखल परिबेस बेखौ जों नुनो मोनदों। दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव जों बेखौनो नुनो मोनदों जे जोङो मिथिगौ जे मोनसे सरकार जानोबा सामाजिक दायबद्धता थानांगौ। सामाजिक दायबद्धता थायोबासो बे ओनसोलाव जौगासारनाय फैगोन। आरो बेवहाय ओरैबायदि इरेसपन्सिबल मोनसे सरकार जानायखौ जों नुनो मोनदों, दायबद्धता गैथारै बायदि, जे थांनाय फुजानि समनिफ्राय दुर्गा फुजानिफ्राय स्टार्ट खालामनानै मेला, लोखि फुजाखौ स्टार्ट खालामनानै फुजाफोरजों लोब्बा लाखिनानै माबा मोनसे मेला खालामनाया एसे एक्सेपसनेल। बिनि उननिफ्रायबो एभ्रि मोनसे इभेन्ट, जिखिजाया इभेन्टआवनो जाया मानो, बबावबा थियाटार जादों, बहाबा खेला जादों, मोनफ्रोमावबो मेला खालामनानै जुवा गेलेनाय, जौ लोंनायनि अनगायै जेबोखौ जों नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव दैलि जोङो मोनसे निउस मोननो हायो जे एक्सिडेन्ट जानाय, मायाबा मोनसे बुलायनाय, माने अखान्तिमय मोनसे परिबेसखौ जों नुनो मोनदों। आरो बेखौ लानानैनो दिनैनि समावहाय रायजो राजाफ्राबो अस्थिस्थ जादों जे बे सरकारखौ लाबोनाया जोंनिया भुल जादों होननानै बिथांमोनाबो दा गनायदों। ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ नैबे 2022 मायथाइयाव जे एइबार बिटिसिनि सिङाव थानाय जे मोनजिबा जि समस्ति, बे मोनजिबा समस्तियावबो जोंनि जे नेतृत्व बिथांमोना सावरायनाय बायदिहै जों सावरायनाय बायदि गासैयावबो बिजाथि होनानै गेलेलांगोन। आरो बेयावहाय जोंहा मोनसे बिसास दङ, जोङो देरहालांनो हानायनि लामाया क्लियार। आरो जोङो भेरगाव जिल्ला हिसाबै मोननै समस्ति जोंनि आखायाव दङ, भेरगाव समस्ति आरो टंला समस्ति। जोंनि जि सिंनि जि माखासे इनफरमेसन, जोङो सिङाव हाबनानै जिखिनि इनफरमेसनखौ मोननो हादों, जिखिनि परिबेसखौ जों मोननो हादों, बे परिबेसखौ नायोबा जोंनि फेभारावनो दङ। आरो जोङो बेवहाय बिराद मोजां मोनसे थासारियाव देरहालांनो हानायनि लामाखौ जों नुनो हादों। आरो ओंखायनो जोङो पुर्ण मोनसे दमजों, जेबो कनफिउस गैयालासेनो खामानि मावनो हानायनि माबाखौ जों मोनगोन होननानै आसा खालामदों। आरो बियो जोंनि 2022 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे गल्डेन अपरसुनिटि।